बरायफिनलायबाय रायजोफोर फिन खेबसे चेनेलाव बयखौबो जायफोरा इन्टारेस्ट मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा नायाब्लाबो जागोन आरोना। बिदिब्ला जागायलांदिनि गोलाव खालामा। गोबां दिननि उनाव दिनै आङो फिन खेबसे नैबे PM किसाननि सायावहाय सावरायनो नैबे भिडिअखौ आङो लानानै फैनाय जाबाय। आङो टाइटेलावबो होखादों। थ' दिनैनि टपिकआ जाहैगोन जोंहा PM किसाननि सायावनो थाहैबाय आरोना आपडेट साहाय। थ' जोङो बयबो मिथिनो मोनखादों खालारा बेबायदिनो ओंखारबोबाय आरो जोङो बेबायदि एथबां माने एक्जेक्ट कनफार्म नङाब्लाबो दा जोङो गोबांथार फोसावनाय नुनो मोनदों आरो थिग बेबायदिनो जोङो खालारखौ मिथिनो मोनदों 28 फैबाय थानाय फेब्रुवारि दाननि 28 तारिखआव PM किसाननि राङा हाबनो थांगासिनो दङ। नाथाय बेसेबां सैथो बेयो कनफार्म नङा आरोना, थेवबो जोङो निउस ओंखारबोबाय थानाय जोङो मोनदों। थ' बेनो जाबाय 28 फेब्रुवारियाव राङा हाबगोन। निस्सय आंहाबो फोथायनाय दं आरो बिसास दङ आरोना 28 फेब्रुवारियावनो हाबनांगौ बायदि मोनदों आरो। थ' जोङो नेनानै थानि बयबो हाबगोन फैसायाहाय जोङो बयबो मोननो थांगासिनो दङ ना। थ' जोङो PM किसाननि रांखौ बयबो नेनानै दं। निस्सय खायफा खायफा जायगायाव बेबायदिनो जोङो 3000 सिमहालागै थांनायखौ जोङो मिथिबाय, नाथाय जोंनियाव दासिमबो बारायाखै ना। आङो बुंबोगासिनोखा जोंनियाव दासिमबो बारायाखै नाथाय बारायनायमोनब्ला एसे खामानि जागौमोन आरोना। थ' रायजोफोर गोलाव खालामला भिडिअआ बेसेखिनियानोमोन, जोंबो नेनानै थानि आरोना। थ' 28 तारिखसिम गोजोन्थों। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। बाय।